खुलुमबाय हबगा गयारि मुंनि CRPFआव साख्रि मावग्रा सासे बर' सुबुङा रुंसारि जाबाय। बिथाङा बाक्सा जिल्लायाव थानाय दिगपुरिया गामिनिमोन। बिथाङा मणिपुर स्टेटआव डिउटि खालामबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै हाई ब्लाड प्रेसार जानानै गोग्लैदोंमोन। बेनि उनाव बिथांखौ सिलचरनि हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हायासै होननानै जोङो मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हबगा गयारि बिथाङा 2005 मायथाइयाव CRPFआव जइन जादोंमोन। बेनि सिगां बिथाङा BLT आफादनि सासे केडारमोन। बिथाङा बैसागु जानोबो न'आव फैदोंमोन। न'आव बैसागु जाखांनानै बिथाङा 22 एप्रिल खालारखालि बिथाङा मणिपुर स्टेटआव थांनानै डिउटियाव जइन जाहैदोंमोन। बेनि उननिफ्रायनो बिथाङा गावनि देहाखौ मोजां मोनाखै होननानै बुंनानै लादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा मुलि बायनो थाखाय बिथाङा थांबाय थादोंमोन। बे समावनो बिथाङा लामायाव हरखाबै हाई ब्लाड प्रेसार जानानै लामायाव गोग्लैयो आरो बेबायदिनो बिथाङा रुंसारि जायो। बिथाङा गावनि हिन्जाव आरो लोगोसे 2 गथ'फोरखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। बिथाङा BLT आफादनि केडारमोन आरो बेबायदिनो बिथाङा 2005 मायथाइयाव CRPFआव साख्रि मोनदोंमोन, नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।